गिबियावनो फुंबिलि समाव बयनिसिमबो खुलुमहरो। दिनै 18 अक्ट', दिनै 8 जननि हियारिं दं। बिथांमोननि जोबथा साजा होननानै जों खोनानो मोनो। नाथाय मैयानि समाव आं उकिलजों फन हरदोंमोन। उकिला बुंदों दिनै बिथांमोननि एगेन्स्टआव जायफोर उइटनेस दं बिथांमोना फैगोन फैया खुनु क्लियार नङा। बिथांमोना फैयाबा आरो डेटआ फासयबावगोन। मानो होनोबा जों बुंनो हायो बिथांमोनखौ दायनिगिरि होनदों। बिथांमोना अबे समाव मा ड्रेस गानदोंमोन, अबे समाव बिथांमोना माबायदि लामा थाबायलांदोंमोन, बिथांमोननि सेहेराया माबायदिमोन, बिथांमोना अबे टाइमाव अबे समाव गाज्रि खामानि मावदोंमोन, बेफोरनि स्पष्ट बुंनो हानाय रावबो गैया। मालाबा समाव गावनि जिउखौ बासायनो थाखाय मालाबा गावनि आखायाव थानाय हाथियारखौ मालाबा गावफुंनानै जेब्ला खारो अब्ला सोरबा गिनानै खारो। बिथाङा गोसोम गुफुर, बिथाङा मा गानो बिनि स्पष्ट बुंनो हानाय रावनावबो गैया। नाथाय बायद'था जायफोर जोंखौ नायनो हायै बा एक्सननि बेफोरखौ नायनो हायै बिथांमोना जोबोद बिथांमोननि सावगारिखौ लानानै बिथांमोनखौ बायद'था खालायहोयो होननानै जों खोनानो मोनो। दसे उनाव कल रेकर्ड आं खोनासंहोगोन। आं हानायमानि आं नाजागोन बिथांमोनजों कल रेकर्ड खालायनो थाखाय। बेखिनि भिडिअखौ एसे नायलांग्रोदो।